8 जुलाइ नोंथांमोनहा मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ वर्ल्ड नेचार कनजारभेशन डे महरै फालिनाय जायो। बे साना आथिखाल आरो इयुन जोलैफोरनि थाखाय बुहुमखौ रैखाथि होनो आरो जोथोन लानो थाखाय जोंनि जथाय बिबाननि मुलुगनां गोसोखांहोग्रा महरै खामानि मावो। लोगोसे बे साना जोंनि मिथिंगायारि सम्पदफोरखौ संरैखा खालामनाय आरो इयुन जोलैफोरनि थाखाय आबहावाखौ रैखाथि होनायनि गोनांथिखौ गोसोखांहोयो। दिनै 28 जुलाइ नोंथांमोनहा मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ वर्ल्ड नेचार कनजारभेशन डे महरै फालिनाय जायो। बे साना आथिखाल आरो इयुन जोलैफोरनि थाखाय बुहुमखौ रैखाथि होनो आरो जोथोन लानो थाखाय जोंनि जथाय बिबाननि मुलुगनां गोसोखांहोग्रा महरै खामानि मावो। लोगोसे बे साना जोंनि मिथिंगायारि सम्पदफोरखौ संरैखा खालामनाय आरो इयुन जोलैफोरनि थाखाय आबहावाखौ रैखाथि होनायनि गोनांथिखौ गोसोखांहोयो। दिनै 28 जुलाइ नोंथांमोनहा मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ वर्ल्ड नेचार कनजारभेशन डे महरै फालिनाय जायो। बे साना आथिखाल आरो इयुन जोलैफोरनि थाखाय बुहुमखौ रैखाथि होनो आरो जोथोन लानो थाखाय जोंनि जथाय बिबाननि मुलुगनां गोसोखांहोग्रा महरै खामानि मावो। लोगोसे बे साना जोंनि मिथिंगायारि सम्पदफोरखौ संरैखा खालामनाय आरो इयुन जोलैफोरनि थाखाय आबहावाखौ रैखाथि होनायनि गोनांथिखौ गोसोखांहोयो। दिनै 28 जुलाइ नोंथांमोनहा मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ वर्ल्ड नेचार कनजारभेशन डे महरै फालिनाय जायो। बे साना आथिखाल आरो इयुन जोलैफोरनि थाखाय बुहुमखौ रैखाथि होनो आरो जोथोन लानो थाखाय जोंनि जथाय बिबाननि मुलुगनां गोसोखांहोग्रा महरै खामानि मावो। लोगोसे बे साना जोंनि मिथिंगायारि सम्पदफोरखौ संरैखा खालामनाय आरो इयुन जोलैफोरनि थाखाय आबहावाखौ रैखाथि होनायनि गोनांथिखौ गोसोखांहोयो।